Hello everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय आंनि हाबानि आरोना ओमफ्राय थ' बेखौनो नोंथांमोन आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय लानाय जादों जायफोरा नायनो इन्ट्रेस्ट मोनो नोंथांमोन आंनि बे भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' हाबाया 26आवनोमोन आरोना फेब्रुवारिनि 26आवमोन खिन्थु आंहा माने भिडिअ एडिट खालामनायाहाय एसे लेट जाबाय आरोना माने हाबा जोबनानै रिसेपसना 27आवमोन नालाय अनेक बिदिनो खामानिफोरनि बेस्थ'नि थाखायनो आं भिडिअखौबो एडिट खालामनो मोनाखैमोन आरोना थ' दिनैसो खालाममोनबाय दायो नै मेकआप आर्टिस्ट फैनानैहाय आब'मनिया आंखौ दायो नै रायलायहाय मेकआप खालामगासिनो आरोना थ' दायो देलायबाय थानोसै बिदिनो दायो मेकआपखौ खालामग्रोनानै लासिगोन आरोना ओमफ्राय बिदिनो आङो माने खायफा लोगोफोरखौहाय बिदिनो इनभाइट खालामनो मोनासै हाग'वासै आरोना सोरबाफोरखौ इनभाइट खालामनो हायासैब्ला जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोननिसिम आं सरि बिनाय थाबाय आरोना नोंथांमोननिसिम थ' दायो नै फोनजेनबाय थ' चार्चआ जोंनिया माने गिर्जाया 10निफ्रायमोन नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो फुंनि 7टानिफ्रायनो रेडि जागासिनोमोन आरोना ओंखाम जाखांनानै थ' दायो नै देलायगासिनो दाफबगासिनो थिगसे दाफबनानै लानोसै आरोना हौवा गोदाना पुरा माने आंनि हिन्जाव नंगौना नङा ना सक जालायनाय देलायनोसै आरोना थ' दायो पुरा देलायगासिनो आरोना लागासिनो दायो देलायखांनानै मानानै दा मेकआप जोबखांनानैहाय ड्रेस गानसिगोन आरोना ओमफ्राय ड्रेस हारि गानखांनानैहाय आङो माने जोंखौ गिर्जायाव लांसिगोन आरोना हाबा दाननो थाखाय थ' माने भिडिअ'आबो गासैखौबो माने लाजोबनाय जायासै मानो होनबा जाय बिनानाव मोनासो आंनि मबाइलखौहाय लानानै ससे भिडिअ लानानै दोनदों आरोना थ' गासैखौबो कमप्लिट आं नोंथांमोन आं शेयार खालामजोबनो हानाय नङा मानो होनबा आं भिडिअखौहाय लानाय जायाखै नालाय बिनानाव मोनासो आं माने बिनानावमोनखौबो बुंना दोननो मोनासै थ' गावसोरनो मालाय साननानैहाय ब्लगनि थाखाय एसे ससे लानानै दोनदों आरोना थ' बेखौनो नोंथांमोन आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय एडिट खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना शेयार खालामनो होननानै थ' नायलांबाय थादो बिदिनो लासै देलायलांबाय थानोसै देलायखांनायनि उनाव चार्चआव लांसिगोन आरोना दायो नै गिर्जानिफ्रायहाय लाना फैनानै ओमफ्राय जोंनियाव गिर्जा लादोंमोन आरोना परियाल सिनाखि थ' बेखौ भिडिअ लानो रोङासै आरोना बिनानाव मोना ओमफ्राय दायो नै जोंनिया केक हाबाय केकखौहाय जोंफोरो हानानैहाय दौलायबाय बिनि उनाव जोंफोरनि जाहानि मामा बाबानोबो आंनि हासबेन्डआ दौबाय आरोना ओमफ्राय आंनि हासबेन्डआ दौखांनायनि उनाव आरो आङो हासबेन्डनि मामा बाबानो आंबो दौबाय आरोना थ' बिदिनो जोंनि केक काटिंआ बेयावनो जोब्बाय आरोना जाहोखांबाय दायो सानसे बिदिनो जाहानावनो गासै हाबा दाननाय मानाय जाजोबनानै मोनाबाय आरोना ओमफ्राय मोनानायावहाय ओमफ्राय बिदिनो जोंखौ दोनलांदोंमोन आरोना थ' दायो आंखौ हासबेन्डनि न'सिम माने दोनहैदोंमोन आरोना बिदाय हारि लाखांनानै थ' दायो नै थांगासिनो दोनलांगासिनो गामिनि गासैबो आरोना थ' जोंनि साहा जायो आरोना बिसोरनि न'आ थ' दायो नै थांनो इन्टारेस्टनि दोनलांगासिनो ओमफ्राय आंहा दुखु जानानै गाबै थांनो गोनां जादों आरोना थ' नायलांबाय थादो आरोना
बिसोर सानैनिया Use खालामबाय थानाया फेट होनासै Buyurun.